बिसोरो दोनहरा बिमा बिफाया ओरैनो थिगियो गोदना सानाया माथो दसेनो सिदा जाबाय गोदनाया जायफ्रा मा बाथ्रा दे बुंलाय मालाय नोंसानि आफा आरो आदै सान्ताला मोना हाबा केन्सेल जानायनि प्लानिं बानायदोंलै थलाय जोंबो बे प्लानिंखौ मा प्लानिं नायहैनि मानो प्लानिंलाय माबालाय सोरबा सोमस्रिनि हाबा केन्सेल खालामनो थांनो नायदों थ' जोंबो नायहैनि आयु बेबायदिसो अमा राजाया दासिमबो सोमस्रिखौ बावमाराखैना दालाय एमाव राजा नायहैनि माबायदि प्लानिं बेयो सोमस्रिखौ जोंहानि आफाया बिराद मोजां मोनो अलाय सोमस्रिखौ होफैमारनांगौ आफानो थ' नाथाय आइयासो माबा बुंगोन नामाथाय आयै हा माखौथो गाबख्रावबाय थाखो हाबा जानो थांनायदि जों हाबा बांद्राय खोथा बुंनाङा नोङो एमाव फरायनो खोथा नों फराय दानिफ्रायनो हाबा जानाय हाबा हुखा दानिफ्रायनो ओइ जायफ्रा फराय नोंबो फराय सानैबो फराय दे जायफ्रा फिसा नोंबो बेयावनो फराय ओंखाम जालांनो हागोन बेवहायनो बहा थांनो ओंखारदे नोंसोरलाय सकन्द्रा बै सकन्द्राफ्रा लाङो गोदना हाथारो मिथिबाय मा जाखोलै जायफ्रा फिसा मा जाखो आंखौ जायफ्रा फिसा होननायखौ आं दुखु मोनदों मानोना आंखौ रावबो जायफ्रा फिसा ओंखाम जा फराय होननानै रायाखै आंना गैया नालाय आं दुखु मोनदों जायफ्रा फिसा गाबनाङा हामा आंखौनो बिमा बायदि साननानै लादे जायफ्रा फिसा नोंबो एमाव राजानि लोगो एमावजोंनो समान बैसोनि आंनि फिसायानो जाहैबाय नोंबो बेनिखायनो गाबनाङा गोसो जाबानो जोंहानाव फैबानो जाबाय दे जायफ्रा फिसा जागोन लेखाया फरायबाय था जेरावबो दा थांसै दे जागोन दे एमाव लेखा फराय सानैबो गोसो हो सानैबो फराय जायफ्रा मा गाबलाबायखोब्रा बिमानि अननाय मोनाखै नालाय नोंसा आंखौ फिसा होननायखौ एसे इमसनेल जादोंमोनलै एमाव जाबाय फैदो जोंहा हाबाखौ केन्सेल खालामनो थांनायाव थांफानि नोंसानि आइयानो जि मोजांखा नाङालैसो सोमस्रिखौ बिमा गदाय लाबा बिमाफोरा अनानैलाय बिमा गदाया मिथिबाय नंगौ नामाब्रा बिमा गदायाबो अना बिफायाबो अनलाङा जायो मिथिबाय बेनिखायनो नोंसा आइयानो मोजां लादो दे बेफोरखौ फरायनोसै हाबायालाय माथो गाजा गोमजा जानो नागिरथारबायलै साला हाबायालाय दिनैनो जागोन नामाब्रा माथो हाबायालाय साननैसोनि उनावसो होननानै बुङाखैमोन माथो दिनै जाब्रबलाबायखोब्रा हाबानि काटखौबो मोजां फरायासै नालाय ब्रा दालाय बिमा बिफाखौबो मोजाङै सिनाया मारै रायलायबावनांगौ जाखो ओइ सन्तला थौ नों हाबग्रोलाय न'आव आं हाबग्रालै नों हाबग्रो ओइ सन्तला हाबग्रोब्रा नों हाबग्रो हौवा गोदानानो मोनफैबाय माथो नोंसोरसो माथो माबाफोर गोनां खोथा जालायबाय खोथाया माने सन्तला बुंलाय नों हाबा जामारसै औ जानोसैथ' आरो नोंथांमोना सोमस्रिनि सोमोन्दै एरनो फैलायबाय नामा आंनि खाथियाव बिदि नङा माथो जों नोंखौ जखासो सुनायदोंमोन नों मोजां ना गाज्रि होननानै औ नंगौथ' आरो बिदिब्ला थाथ'दो हाबाया हरनि 10टायाव दङ नोंथांमोना हिनजावसानि जानानै आंनि हाबायाव फैयोना आंनिफ्राय जानानै फैबानो जासिगोन दे आं दा हाबानि ड्रेस गानहैनोसै आइया प्लानिंलाय जागोन जायाब्रा ओइ अमा राजानि हेल्प लानांसिगोनलै सन्तला नङाबा जानाय नङा अमा राजाखौनो लिंहरनांसिगोन बे नारजि बुदाङा आंखौ सोबालायदोंना थांलाम आं बे नारजि बुदांनाव आंखौ गथ' सानैखौ फिसिनो हाया सानथारदों बियो नायबाय थादों नारजि बुदां आं गथ' सानैखौ नोंनि अनगाबो बोरै फिसिनो हागोन साला हाबा जाफ्लांना लानानै जारलासो जाबाय ना बिखुनजोआनो मोजाङै हेफाजाब होयो ना हौवायानो मोजाङै बुजियो थै माथो गाबनोबो ओंखारबायहाय आं गावनि खोथा साननानै आयौ है हाफां नों इसेबां दुरबल नङाथ' गाबलाबायनाहाय हाफां आइला माथो हाफां गालिसोलाय ओइ हाफां खुगा जिब्लां बहालाय मानो नांगौ अमा राजा मावजि बुन्दा खिथ' खिलानानै खारग्रा नायदो हाफां गालि नोंखौ मा होनबावगोन आं नोंखौसो लोगो मोननांगौ जाबायना आङो खामानियानो दा जाफुंनायसो नंला बायदि मोनबाय आं नोंखौ लोगो मोननानै साला मावजि गोसोमनिख्रुइबो बांसिन गाज्रिलै नोङो नोंहालाय मा खामानि दङसै नोंनोलाय मानो नांगौ नोंनो मानो नांगौ
आइया माथो अमा राजा माथो गराय लालायथारदों आरो हाफां मा गथ' सानै लानानै बहा थांनो ओंखारदोंलै नोंसोरनोलाय मानो नांगौसै हगार लामाया नुबाय ना हाफांब्र नुबाय बे हाफांनि खुगाखौ मा एसे गोखा खुन्थाय गोखा जाबाय थायो बायदि मोनदां बे हाफांखौ गथ' सानै लानाय खस्थ'खौ नुवाखै नामा नोंबो अमा राजा थां दोनना फैदां बहा थांनो नागिरदों मानोथो गरायखौ लागारदों नोंलाय हाफां थाव दोनना फैनोसै दरखार आरो सोमस्रिनि हाबाया दिनैनो मिन्थिया नामा नोंसोरो सोमस्रिनि हाबा जानो थाङा नामा आंथ' दसे उनाव थांनोसैयानो नै मा होनखो दिनैनो सोमस्रिनि हाबा बिनि हाबायाथ' साननै सानथामनि उनावसोमोन नङा होमबा दिनैनोथ' आरो सोमस्रिनि हाबायालाय आंहाबो दसे उनाव थांनोसै जानाय नङा माबार सोमस्रिखौ खावनानै लायाबा जानाय नङा नारजि बुदाङालाय हाफां नारजि बुदाङालाय बहा थानो न'आव दं आरो नारजि फोरानगासिनो खोमा दे अब्ला आं गथ'खौ सासे लाना होनोसै न'सिम दोनना फैनोसै आं खस्थ'थार नुथारबाय आं नोंखौ जागोन दे माबाफोर जादों नामा आइ फिसा माथो मानसिखौनो मोखां सोम नुथारदों आंलाय माथो होनो आयै हाबा जाबाय न'खर संसारखौबो खुंबाय गथ' गथायबो खांबाय थेवबो माथो अमा राजायानो सोलायनो रोङा आयै बेलाय अमा राजा थिफुदलायालाय जावैसोआलाय थिफुदलाखा बेलाय बिदिनो थाखासिगोन माथो नङाहाय आयै बे बाराव अमा राजानिया बांद्रायबाय गावनि गोदोनि गोसोथोनाय सिख्लानि हाबाखौ केन्सेल खालामनो थांदों मालाय मा होनबावगोन आङो आयै हिनजावखौ दायोसो लाबोनो नागिरबावदों बियो आंनि फिसाजोखौ लाबोनानै बिदिसो आलाय सिलाय खालामनो सानदों बियो नै बे दुमखायाबो ओरैनो हिनजावखौ दाय लाहोथारा माथो बेखौ दालाय मा खालामनो आयै खाफालनि लिरनाय होननायसो सानना लानांसिगोन फिसा इसोरा सब समावबो जोंनि गासिबो जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय बेफोरखौ इसोरा लिरनानै हरजोबा मालाबा गावनि बराद गावबो बिजिरनांगौ मिथिबाय बे खाफालनि लिरनाय साननानै बिदि थाबाय थाबा जायाना फैथो बियो अमा राजाया र' आंनो खायदा बोराय बाहायनानै लिंहरनि आं बोरो फन खालामना लिंहरनि आं हेलौ जावैसो बहा दं बुरलुं बुथुर दैमायाव बारजुना थैहैनो नागिरदों आं थैहैनोबा फै फाग्ला हांग्रि मोन्दिया हनै थैहां लोमजानानै दं माबार फै हांग्रि मोन्दिया लोमजादों थगायदोंसो नामाब्रा अमा राजा जावैसो माबार फै डाक्टर लाना फै बारा जादों नामालै मा डाक्टर लिंहरलायनाय जाखोब्रा कर'नासो जादों खोमा थाब फै थांगौ गैलालै हांग्रि मोन्दियाबो लोमजानानै दङ सोमस्रियाबो हाबा जासिगोन करो क्या करूलै आङो मा खालामबावगोन आं र' सन्थलाखौ एसे खबर लाहरनां सन्थला खाफाल जिला बहालाय मानसिया सोमस्रि मोननाव थांनो नागिरदों आइला माथो नों बेयावनो दङ बहा थांदोंमोनलाय नोंसोरो माबानाव आच्छा बारु नोंसोर मा गुल खिलायदों खोन्थालाय सोमस्रिनि हौवा गोदान लाना थांदोंमोनलै आच्छा नोंसोर आंनो खोन्थायालासिनो नोंसोर थांबावदों बा मा खालामनायदोंलाय नोंसोर सानैया सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामनो होननानै थांदोंमोनलै माथो हाबायासो जाना होगारबाय दिनै दा हरनि 10थायाव हाबा दानगोननो गावजों गाव नांलायलायबाय थाबा जानाय नंला थौ माबा सोमस्रिनि न'सिम सोमस्रिखौ लायनोसै जेरैखि जायाबाबो आंथ' फेसबुकनि सेंग्राजों हाबा होआलै बेंबारा खोनासं बाबायलां थौ माबार सोमस्रिजों रायलायहैथारनांगौ अब्ला थौ नोंसोर आंनि गरायखौ नायबाय थादों आं सोमस्रिजों रायलायहैनि नोंनि गरायखौ नायबाय थानांगौबा सोमस्रियासो बारग'लांगोन जानाय नङालै आंबो नायालै अमा राजा थफिरा माला ओमफ्राय ज' बेरायग्रा जाखो नोंसोरलाय जानो लोंनो मोनबालाय दुश्मनबाबो ज' जागोन आरो बिसोरलाय साला हाफां गालि आनलुखौनो बारा जायो नालाय खुगायानो टेव गोसाथार बे हाफांना बुंफावाबो हास्लाबावला बे हाफांजों मा आंना खुगाया गोसाथार आरो सैथो खोथाखौ बुंबा गोसा मोनो नामा अमा राजा नोंसोरखौसो बुंदों दा ज' नुनायखाय ना माबाफोरसो दाय मावनो फैदों नोंसोरो मा दाय बेलाय थफिरा दायखौबो सिनायला जाहैबाय सिनायाथ' आरो दाय होनाय बुस्थुखौ नुफेराखैबालाय बोरै सिनायनांगौ जाखो सोमस्रिनि हाबायाव माबाफोर खैफोदसो खोलैनो फैयाखैथ' नोंसोरो थिग मोनलायाखै दे आं नोंसोर साथामखौ आइसो सानैखौ रोंलालां थादों नोंसोरो सन्थला खोन्थालाय मानो फैदों नोंसोर सोमस्रि मोननाव हाबानि काट मोनदोंब्रा आंबो बिनिखायनो फैदों हाफां गथ' सासेखौ आइनो होनानै फैबाय आङो सानै लाबोनो खस्थ' जायोना गथ'फोरखौ नारजि बुदाङालाय बे लागौमोन ना आं हाबा जानोसो फैदों दै दा नारजि बुदांनि खबर होनो फैयाखै आं थ'दो न'सियाव थांसै सोमस्रिखौ नायहैनोसै थफिरां मा खालामनो दा दिमागनि बात्ति जलायनां दे माबार मोनसे सानलाय हौवा गोदानखौनो किडनेप खालामहैनोसै नामा थ'दो हौवा गोदानखौनो किडनेप खालामहैनोसै हौवा गोदानखौनो किडनेप खालामो मानसि थ'दो बिराद मोजां नुदों माथो सोमस्रि बिराद समायना नुदों
समायना नुबालाय मा जानो नोंदि दिनै हिनजाव गोदान महरै मालायनिसो जासिगोन आइदै बिखायाबो सादों माथो आइदै सामस्रि लांनोथ' नोंखौ फैदोंमोन नाथाय नोंदि जोबोद खुसि आं नोंखौ बोरै लांबावनो सामस्रि बोरै बिदाय सामस्रि बिदाय नों जेराव थायो बेयावनो खुसियै थाहैथोंसै आं फैबाय अमा राजा आंखौ नुबाय नामाब्रा बेलाय अमा राजा खोनासंलाय औ सामस्रि फै खाथियाव अमा राजा आंखौ निमाहा हो आं नोंखौ आंनि हाबायाव लिंहरासै अमा राजाखौ लिंहरलायाबाबो जायोलै जेराव अमा राजा बेयावनो बयनिबो खाजा इनिफ्राय जेराव खाजा बेयावनो अमा राजाया गोरोबला आसिब्ला अमा राजा औ सामस्रि बुं मानोबा फैयामोन नों अमा राजा नोंखौ नायनो फैदोंब्रा सैथो बाथ्राखौ बुंना मानोबा फैयामोन नों मानोबा माने अमा राजा गोदोबो आंखौ थगायबाय नों बे बारावबो थगायगोन नामा हा खिन्थालाय अमा राजा मानोबा फैयामोन नोंखौ लांनो फैदोंमोनलै सामस्रि आं नोंखौ बावनो हायाखैमोन बेनिखायनो नोंखौ लांनो फैदोंमोन आं नोंखौ खावनो फैदोंमोन आं अमा राजा बिदि खालामनानैलाय मा मुलाम्फा जाबावदो नोंनो बुंलाय सामस्रि नों आंखौ गारनानै बेलेग सेंग्राजों हाबा जाहैनो हागोनसे रायजो जानो हागोनसे अमा राजा थासारिजों नों गोरोबना थानांसिगोन माथो खालामबावनो दा थासारिया माखौ थिनो बुब्लिया माथिं बोनानै लाङो बेखौनो मावनांसिगोन आरो आंलाय सामस्रि आं नोंखौ दायो लाङोब्ला नों आंजों थांफागोन ना बेजों मा जानो अमा राजा बेफोरजों मा मुलाम्फा जागोन जों सानैजों मिनि खुसि रायजो जानोसैबा सामस्रि जों सानैनि खोथाखौल' सानबा जायाना अमा राजा हांग्रि मोनदि दं एमाव राजा दं बिसोरनि खोथाखौबो साननांगौ ना थागोनब्रा बिसोरबो बेराफारसे अमा राजा मानसिनि साननाय लुबैनायफोरा गासिबो गावनि साननाय बायदि जाफुङोमोनब्लाथ' गासैबो बुस्थुखौनो जों मोनजोबगौमोन अदेबानि जिब जुनारफोराबो गावबा गावनि साननाय मथे मावनो हागौमोन नङा होमबा मानसिफोरखौनो रुल खालामजोबनो हागौमोन जिब जुनारफोराबो अमा राजा जाय लामाथिं आगान सुरलांदों नों बे लामानिफ्राय गिदिंना दा फैफिनसै लोगोसे एमाव राजा हांग्रि मोनदि गासैखौबो लानानै थांफादो अमा राजा आंबो आंनि लामाजों थांनोसै नोंबो नोंनि लामाजों सिगाङावनो आवगायबोबाय दा बेफोरबायदि सानबा जाया आं नोंखौ मोजां मोनो दाबो मोजां मोनो नाथाय मा खालामनो अमा राजा आं जेबो खालामनो हाया अमा राजा आंदि दा रजेजोंसो हाबा जानोसै थोद मा रजे बेलाय बेना नामानो रजे अमा राजा दे सामस्रि नों आंजों थांलाब्लालाय आंलाय माथो बुंबावनो आरो औ अमा राजा गासिबो साननाया जोंनि बायदि जाजोबनो हाया अमा राजा दे सामस्रि गाबनांला नोङो दा गाबसै नोङो नोंनि हाबानि दिन ना जाम्बि मिनिनांगौसो एसेबां गोरलै नङा अमा राजा मिनिनाया नै बिदि मिनिनांगौ जाम्बिलाय मिनिनाया देहानि थाखाय मोजांसो मिनिनांगौसोलै जाम्बि सोमसैलाय दा गाबबाय थानांलालै आंबो नोंनि मोजांनि थाखाय इसोरनाव बोर बिनोसै नोंनि हाबाया मोजाङै मोजां जानानै थांथोंसै दे आं फैबाय अमा राजा बिदाय सामस्रि बिदाय जायखौ मोजां मोनो बेखौ मानो मोना माथो गराय लैथो लाना थांसै